48 करमसरा एसेम्बलिनि एमएलए बरमगोनां पल दांसु तिनि सालचानि सालनो काइथाम बिसो थांनाय बिजित खलाय नायखा एमएलए फनि रांबाय काइनि कम्युनिटी हलनो ताङै रोनानि बागै थाइनायखा देवारे बिसिबाय मासलि माराक पाराव दै मासलि आमचयो बररक थैके सिमालां खरनि बागै आरनि लुकुरक सानजाक तंमानि आबुन बहायनो थाङै थाइनायखा आबुनो कारिबो आबहाय कामिरक दङो कामियो थांखाय खलायना लाहारनि बागै बेलाय जिंगालो खलायजाक abo hai kamirok ni bagai haine buskang salo samung khlainani bagai kokti sanai tei chaitoknai hunai thaikhnai rekha boromganang emle Dangsu naine di chini manglibo जों काइथाम बिसि खलायखा साना थांगाय दिनै भिजिट खायमानि हिंखाय जोंनि अ फाइनान्शियल इयारनि बियाब फान्ड जेटा एमएलए फान्ड दंमोन अबनि रांबाय उनको जों कम्युनिटी हल चिकनसा खायो खायसा कनै बिसि अरनाय खायसा दिउ रिजार्भ बिसि खायसा मासलि माराक पारा नि दङ आजाका बरक आगिनि सिमि सानमानि हिंखाय मासलि बाजाराव हिंखाय क्रिमेशन सेन्टार बरक सकनानि बरक थैके हिंखाय जागा रक करिं लायो दैगाना मा सकलाय आबनि बागै खायसा पार्मानेन्ट आबन बागै बो जागा थाइनायले मानि कथाम जागानो उनको थांका भिजिट खायका बरक लोकेल रक जागा कन्फार्म खायका हिंखाय एमएलए फान्ड बाकी आपनो खायनाय गताय गैसा हिंखाय जों उनको नायखा लामा जेटा 2023 जेपुर आं इलेक्टेड नंगै फायका आपुरनि सिमि चाइतक मानि हयतो डिपार्टमेन्टनि फान्ड काया हयतो कोनो एकटा जोंजाल तंगै माखना ताइबैसा ताकलाय फानong सितong हुनै ताकलाय बताइसा प्रपोजल रुबै एस्टिमेट खारिबै ताइबैसा खताल खाय सबमिट खायनान बागै आबो भिजिट खायमान